खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। पर्बत जरायाव हाग्रा बिफाननि अपारेशन सानै दंफां माफियाखौ हमदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। शिबसागराव आयेन बेरेखा दोनथुमनाय 1800 लिटार थाव हमदों। बरपेटा रेलवे स्टेशननि जिरायसालि हलाव गोथै सहखौ मोनदों। लखिमपुरनि फरेस्ट अफिसार शिबाशिष सान्डिल्यआ जामिन मोनबाय। क'क्राझार बनरगावआव इउपिपिएलनि 28थि CWC मेल खुंदों। उदालगुरियाव 521 केजि गान्जा जब्द, लोगोसे साब्रै हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। दंफां सिखाव एबा आयेन बेरेखा दंफां माफियाफोरनि हेंथायै एक्सन मुडआव पर्बतजरा हाग्रा बिफाना। पर्बतजरा हाग्रा बिफाना आयेन बेरेखा दंफां माफियानि नेटवर्कनि हेंथायै जाफुंसार अपारेशन खालामनानै सासेनि उनाव सासे दंफां माफियाफोरखौ हमनो हागासिनो दं। रिपर्ट बायदिब्ला खराकाट आनसलिक हाग्रा मावख'नि मावफारियाफोरनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनानै आरोबाव सानै दंफां माफियाखौ हमनो हादों। रङामाटी हाजो ओनसोलनिफ्राय सानै आयेन बेरेखा दंफां माफियाखौ हमदों हाग्रा बिफाना। बबेखानि हमजानाय सानै दंफां माफियाखौ फरिदुल इस्लाम आरो एसार आली होननानै सिनायथिनाय जादों। हाग्रा बिफाननि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला दंफां माफियानि नेटवर्कआ गोबाव समनिफ्रायनो महामाया रिजार्भ हाग्रा ओनसोलनिफ्राय बेसेन गोसा साल दंफांफोरखौ दानफायना खावनाया जाबोगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो दंफां सिखाव फालांगिनि भिडिअ हाग्रा बिफाननि आखायाव सफैदों। मख'नाय भिडिअखौ मोजाङै नोजोर होनानै नायबिजिरनायनि उनाव हाग्रा बिफाना बै सानै दंफां माफियाखौ गिबिङै सिनायथिनो हादों। हाग्रा बिफाननि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया फोरमायनाय बायदिब्ला पुलिसआ दासान्दि फरिदुल इस्लाम आरो एसार आलीखौ जेरा खालामगासिनो दं। बबेखानि बे आयेन बेरेखा दंफां फालांगिनि बाजाराव ओनसोलनि गोबां गोहोम गोनां सुबुंफोरा लोब्बा थानायनि सन्देह खालामनाय जादों। डिमरियानि खेत्री ओनसोलनि तेतिलियायाव हर गेजेराव जानाय मोनसे लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला गोख्रै खारबाय थानाय गंसे ट्राकआ कन्ट्रल गैयै जाना गोबां गोख्रैथियै राजा लामायाव थानाय डिभाइडाराव सौग्रावहैदोंमोन। जाब्रबथायनि समाव AS25FC0375 नम्बरनि बे ट्राकआ प्लास्टिकनि सियारफोर लानानै खरसा आसाम फारसे दावबायगासिनो दंमोन। सौग्रावनाया ओरैबायदि गोब्राबमोन दि डिभाइडारनि लहानि रेलिंआ ट्राकनि सिङाव हाबफैनायनि जाहोनाव मोनसे गिख्रंथाव नुथाय सोमजियो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो, नाथाय थैनाय सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि खौरां मोननायनि उनाव खेत्री पुलिसआ हरनि समावनो जाथायसालियाव सहैना गोथै सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। आयेन बेरेखा थाव दोनथुमनाय आरो खावनायनि सायाव गोख्रों सिग्रोमना शिबसागर पुलिसआ एटी रडनि साखाथियाव थानाय माखासे गुदामनिफ्राय गोबां बिबांनि डिजेल थाव हमदों। स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननायनि उनाव पुलिसआ गंथाम लांदां गुदामफोराव सिग्रोमना पेट्रलियाम दिहुनथाइजों बुंफबनाय 30निबो बांसिन ड्रामफोरखौ बोखांनो हायो आरो शिबसागरनि बिजि रडआव थानाय गुदामाव सिग्रोमनानै आयेन बेरेखा दोनथुमनाय 1800 डिजेलखौबो पुलिसआ जब्द खालामनो हादोंमोन। बे सिग्रोमनायखौ एडिशनेल पुलिस सुपारिनटेन्डेन्ट मैदुल इस्लामनि दैदेननायाव खालामनाय जादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बेफोर थावखौ सारियाली स्टेशननि नेमसान मानिकन पेट्रल डिपु पेट्रल पाम्पनिफ्राय 1.8 लाख रांसोआव बायदोंमोन आरो बिसोरनि हानजाया रांखौ होआलासेनो उनाव गोमाना थादोंमोन। फारसेथिं पेट्रल पाम्पनि बिगोमाया जाथायनि बागै अजद होनायनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो आयेन बेरेखा दोनथुमनाय थावखौ बोखांनो हायो। रिपर्ट बायदिब्ला दोनथुमनाय थावफोरखौ सुभाष दास मुंनि सासे सुबुंनि गुदामनिफ्राय मोनदोंमोन। बे समाव गारि सालायगिरि मुस्ताक खान आरो गारिनि बिगोमा इफसाक आहमेद मुंनि सानै सुबुंखौ सोंथि खालामनो थाखाय हमनाय जादों। पुलिसआ बे जाथायजों लोब्बा थानाय गंनै गारिखौ जब्द खालामबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा रेलवे स्टेशननि जिरायसालि हलाव मंगलबारखालि खालि सासे सुबुंनि गोथै सह मोननायनि उनाव ओनसोलाव गोबां जिंगा सिखांदों। जिउ गोमानाय सुबुंखौ आगरतलानि पिन्टु चक्रवर्ती होननानै सिनायथिदों आरो बियो बरपेटा टाउननि कन्यागिपारायाव थानाय नीतू चक्रवर्तीनि न'आव फैदोंमोन। बबेखानि पिन्टुखौ हलाव उन्दुनाय समावनो थैदों जानांगौ होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। थैना थानाय जाथायखौ मिथिनो मोननायनि उनाव सरकारि रेलवे पुलिसआ जाथायसालियाव नुजाथि होयो आरो जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ जागायो। लखिमपुरनि फरेस्ट अफिसार शिबाशिष सान्डिल्यआ जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया मंगलबारखालि जामिन होयो घुस लाना हमजानाय फरेस्ट अफिसार शिबाशिष सान्डिल्यनो। मख'नो गोनांदि शिबाशिष सान्डिल्यआ लखिमपुराव रिजनेल फरेस्ट अफिसार महरै थिसनथाइ मोनना सिबिथाइ होगासिनो दंमोन। नाथाय बियो मेआव 12,000 रां घुस लानानै एन्टि कारापसन आरो भिजिलेन्सजों हमजादोंमोन। फरेस्ट अफिसार शिबाशिष सान्डिल्यखौ हमनायनि उनाव मावख'गिरिफोरा गुवाहाटीनि जापरिगाव थानाय बिनि न'आव सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायाव एन्टि कारापसन आरो भिजिलेन्सआ नोगोद 5.68 लाख रां बोखांनो हायो, जायनि जाहोनाव बिनि हेंथायै केसआ गोख्रोंसिन जायो।
अब्लाबो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया दिनै शिबासि सान्दिल'नो जामिन होयो। प्रमद बर' दैदेननाय इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल (UPPL) दोलोआ दिनै 28थि सेन्ट्रेल वर्किं कमिटि (CWC) मेल खुंदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय बनरगाव कमिटिनि हलाव खुंदों UPPL दोलोनि 28थि CWC मेल। UPPL दोलोनि आफादगिरि BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आथिखाल रायजो सभानि MP प्रमद बर'नि दैदेननायाव खुंदों UPPL दोलोनि 28थि CWC मेल। रिपर्ट बायदिब्ला बे मेलाव UPPL दोलोनि गायसनगिरि आफादगिरि आरो बारग' मन्थ्रि उरखाव ब्रह्म, दोलोनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, क'क्राझार लक सभानि MP जयन्त बसुमतारिजों लोगोसे UPPL दोलोनि MCLAफोर, गासैबो जिल्ला कमिटिनि दैदेनगिरिफोर आरो दोलोनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। 28थि CWC मेलाव UPPL दोलोआ आफादारि हाबाफारिजों लोगोसे BTR आरो आसामनि सुबुंफोरनि जौगाथाय आरो जौगाखांनायजों सोमोन्दो गोनां गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव सावरायो। बबेखानि CWC मेलाव दोलोनि गुदि दाथायखौ गोख्रों खालामनाय, आफादारि गोहोमथिखौ बांहोनाय आरो सुबुंफोरनो सिबिथाय आरो जौगाखां हाबाफारिफोरखौ साबसिनै जागायनायनि थि खालामनायनि थांखिजों गोबां गोनां थांखि आरो थिरांथाफोरखौ UPPL दोलोआ आजावना लायो होन्नानैबो सुलुङाव फोरमायदों। आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादनि हेंथायै गोख्रों सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि गान्जा बोखांनो हादों उदालगुरि पुलिसआ। पुलिसआ उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन अपारेशनाव 521 किल'ग्रामनिबो बांसिन सन्देहगोनां गान्जा जब्द खालामदों। लोगोसे 4 साप्लायारखौबो हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला गिबि अपारेशनाव माजबाद पुलिस थानानि टीमआ समबारखालि बेलासियाव 181.94 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो आरो सासे सुबुंखौ खायो। मोनसे स्ट्रेट सुलुंखौ बिथा खालामनानै बे जाफुंसार अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। गुबुन मोनसे अपारेशनाव लालपानि पुलिस आउटपस्टनि टीमआ 339.54 किल'ग्राम गान्जाखौ हमनो हायो आरो जब्द खालामो। बे जाथायजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौबो हमदों पुलिसआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।